लोगोफोर जोङो दिनै मसलपुराव थांनो नागिरदों आरोना संगिताजों आंजों ओमफ्राय नै संगिताया मालाय खानाय बानाय जादों इमान मोजां नुदों मोजां नुदों बिदा एसे साफा नुदों बिहामजो गोदान बायसा नुलायदों गाननायाबो आराम गायफारसोदों ओमफ्राय जोङो लोगोफोर हटेल माबा आरोना अपेनिं खालामगोन दिनै फार्स्ट गोदान निउ हटेल ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों हेलिना एक्ट्रेसबो फैगोननो ओमफ्राय दा जोंनियावहा पार्टिसिपेट खालामनो थांनोसै आरोना लोगोफोर होमबा नोंथांमोना जोंजों भिडिअखौ लोगोसे नायलांदोंना नायदों गाइस एसेबां मोजां जादों खपाया जों साफा नुखादों बिबार बायसा नुलायदों मोजां जादों मोसानो बैसागो मोसाबायावसो खफा बानायजानो फैनांगौ नुवाला मोजां नुनायखायनोथ' लादोंना न' बया नुबा लागोमोन नामा लोगोफोर जों मोनफैबाय आरोना चेनेल लोगोफोर जों मोनफैबाय आरोना ओमफ्राय नै आगै रिनाखौ लोगो मोनफैबाय जोबोद मोजां मोनदों आरोना दिनै रियेलाव लोगो मोननानै रियेलथ' फोराव नायबाय थायो नालाय रियेलाव माने सानसेबो नुवाखै आरोना दिनै नुबाय जोबोद किउटथार आगैया रियेलाव रियेलनि आर्टिकनि गोबाङा एसे बोरै जायोना रियेलाव बांसिन एकदम मोजां नुदों आरोना गाइस आब'नि चेनेल अनिता बर' ब्लग आब'नि चेनेल अनिता बर' ब्लगखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै हो बयबो अनसाय आब'नि भिडिअसफोरखौ नाय शेयार खालाम सापर्ट खालाम बयबो गावबा गावजों शेयार खालामलाय अब्लासो बयबो मोजाङै भिउस मोनगोन बयबो मोजाङै माबागोन नङा होमबा अनलायलायबासो गावजों गाव थेंक इउ स' माच बुंना होनायनि थाखाय सेल्फि लानायाव बायदि एकदम बिराद दालिफ्राबो ओमफ्राय खारै मोनजायाखैमोन बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय अमायाबो एकदम गुवाहाटिनि बायदि नङा अनलाजों दाउ दे जादो दे होमबा जादोंना आगै जाबाय गासिबो मोनजोबदों गाइस जानायनि लाहार फाहार खालामबाय आरो दा ओमफ्राय मैया फार्स्टआवनो अनला खारै होफैबाय आरोना अनला खारै ना ओंखामा मोनफैथ'वाखै बेदराबो मोनफैबाय ओमफ्राय नै मा होनो अनलाजों ओमफ्राय अमा बेदर मोनफैबाय बोरमा नायो अमा बेयो जाबाय अनलाजों दाउ खासि अनलाजों दाउ खासिनो अनलाजों दाउ बोरमा जाबाय जाबाय आरोना जों जा गोथाव जाखादों एकदम अनला खारैया बुंनोनो नाङा आरोना जाबाय बिराद टेस्टि जादों सिनायाना आं दा हटेल मालिक दा जाबा हटेल मालिक जाबा सोंनो हागोन दे बिराद गोथाव जादों ओइ नै मोनसेया ओइथिं ओइ जाबाय ओइ रानना जादो सोनाय खबरसो माबायदि जादो जानायाव मोनसेयावनो बरिया बरियानो नाम्बार वान नाम्बार टु जायाखै बरिया गासिखौबो जानाय नाय बोरमाखौबो अमाखौबो खारदै खारै
बर'नि ओंखाम ओंख्रिया गोथाव जायालासे थाखाया बोरमा बेदर बरिया टेस्टि अमा बेदर अमा बेदरखौ दरसे अमा बेदर लोगो नोंहा गावखौ नायबाय थादों नामा? नुवाखै जाना लानो नायखो माबा नांगौ नामा नोंसोरनो? दासो जाहांदो बिराद गोथाव जादों बबे मोनसेखौ ओइथिं आलासि नोंलाय? दे खबरसे दंना नङाबा जाग्रोदो मा ओंखामखौ दे मालायनावल' नुयोब्रा मोनाखै आं भिडिअ लागासिनो आरो फट' लानो थांसै आगैया थांनो ओंखारबाय गोथावथार मोनला गोथावथार जादों मादैयाबो थांनो ओंखारबाय बिराद मोजां किउटथार एकदमबारे थांनो ओंखारबाय एबार कुलार खाथियाव जदो कुलार खाथियाव ज'नोसै दा बिया गरम नांबाय ओमफ्राय हटेलनि नामखौ जाहाथे मटरफोराव जायफोर फैयो ओमफ्राय नोंथांनि दखानाव हाबफैयो आरो दा हटेला दे होमबा थादो ना आगै दे थांसै दे थांसै आरोना लोगोफोर दा जों ओंखाम जाखांबाय गय सय जाबाय ओमफ्राय दानिया थांनोसै आरोना ओमफ्राय दा थांथ'वामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना फिसालाया टिउसन दोङो ना ओमफ्राय टिउसन थानायखाय 4टा बाजावनो नालाय टिउसना ओमफ्राय परिखाबो जागासिनो ओमफ्राय थांनोसै थाबनो आरोना होमबा लोगोफोर न'आव मोनफैबाय नैया थान्दा लाना फैदों नों संगिजों आंजो नै आइबो हाफ लिटार आंबो हाफ लिटार हाफ लिटारनि बारा इयो इयाव सिरेप सोनो गोनांबा गंसे जायो ओमफ्राय बिराद गरम नालाय बेदर जाना एकदम गरम मोनजोब्बाय उदैफोरखौबो ओमफ्राय दा नै थान्दा लोंनोसै मोनफैबाय न'आव भिडिअखौ एसेयाव दोनथ'बाय दे गाइस बाय बाय